जोंहा वेल टिभि प्रग्रामा दिनै थार्ड डे थामथि सानाव आगान होबाय। नोंथांमोना नायलांबाय था। आं योगानि माखासे नुथायफोरखौ दिन्थिनो नाजागोन। जोंहा दिनै ब्रेकफास्टआव दङ जानायाबो पुरि ओमफ्राय आलुजों दालि। बेवहाय अनलि मिरामिसल' मोनजागोन आरोना। ओमफ्राय दिनै मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। दिनै मोनसे आंनि थाखाय मोनसे बिराद गोजोनथाव खौरां बुंनो हायो। जायखिजाया बेखौ उनाव नोंथांमोननो खोन्थागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। ओमफ्राय दा मानि आङो बेवहाय माने वेल टिभियावनो आं दासान्दि बेस्थ'। बेनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोबाय थानो हायाखै। आंहा गुबुन चेनेल दङ, निउस चेनेल। बेवहायबो आं होबाय थानो हायाखै, समखौनो मोना। दा खामानि मावनांगौ, बिसोरनि थाखाय जानाय मानायनि बेब'स्था खालामनांगौ। बहुद फिसा फिसौ खामानि थायो आरो योगाबो खालामो। बेवहाय दावराव जायोना। बेथेगोनथ' नङाना। जोंहा दिनै 3 days जाबाय वेल टिभि प्रग्रामा। 3 days हाबबाय आरो सानब्रै दंबावो, 7 सान जायो। ঠিক আছে না? दिनै ब्रेकफास्टआ पुरि जागोन। ओमफ्राय पुरिजों दालि, आलु मोनथाम हरबानो जाबाय। ओमफ्राय साहा थाबावगोन। दैखौ बिदि गारलाबायना हिरा। साहा दंबावो दे, नोंसोर जाखांबा र' साहा फुदुंगासिनो दङ। जोङो नैबे वेल टिभि लाग्राफोरखौ जों सेवा होबाय। नै फायखाना सुनांसिगोन बिसोरो। बेयो पाउडार, ब्लिचिं पाउडार। मानि पाउडार जेनेबा? फायखाना सुनाय नै आदा सुनाय सुनाय दे। टिम बाय टिम आरो ना। आं दा नायगासिनो दं बिसोरखौ। ओमफ्राय नोंसोरोबो फोसाबगोन आरो जायगा क्लिन सिट खालामगोन। आं सालांदों। बिसनिया माबा लेट्रिन इउरिनेल साफा खालामनाय, ओमफ्राय जायगा सुनाय दङ। माखासे किटचेनाव दङ। जोंनि बे वेल टिभि इउथ लिडारशिप ट्रेनिं प्रग्रामाव बिदिनो माने गुबुन गुबुन सेक्सननि फोरोंनाय जायो आरो खामानि जगाजों लोगोसे। नोंसोरनिया मेडिटेसन हल, जोंनि बे रुम, बिसोरखौ साफा खालामबाय। ओमफ्राय बैथिंजाय दङ जायगा साफा खालामनाय। न'आव मावनो अलसियाबा बेहाय मावथारनांगोन आरो। नोंसोरो मैगं थाइगं बिसोरना किटचेननि हिन्जावफोरजों मावफानांबाय आरो ना। ओमफ्राय ओरैजाय जायगा सननाय मानाय दङ। एकबारे हिनजाव हौवाखौनो डिफारेन्स गैया, मावथारनांगोन।
बिसोरनो हाग्रा सननाय नै हाग्रा सनदों हाग्रा सननाय नेरजायखौबो दे गासिबो नेरजायखौ मा होनांगोन एवनांगोन खोमा ओरैनो